हाग्रामा महिलारिया दिनै बिथांनि बिबुंथियाव जों खोनाबाय थादों जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बेबादि बाथ्राखौ जों खोनाबाय थादों। नाथाय बिथाङा सासे राजखान्थि रोङै आखुखौ जों नुनो मोनदों। दिनै प्रमद बर'खौ एटाक खालामनानै बुंनाय बे बाथ्राखौ जों नुनो मोनदों। दा बिथाङा बे बाथ्रा बुंनाया दिनै बिथांनि थाखाय खोब ओंथि गैया। हाग्रामा महिलारिया दिनै जिखिनि जोंहा प्रमद बर' सारा जे जोंहा 20ता जा गुबुन गुबुन हारि माहारिनो जा कमिउनिटि भिजन डकुमेन्ट जे खालामनानै होदों। दा बे भिजन डकुमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे जाथिया बे हारिया माबोरै थांनांगौ, जोङो बे हारि बे जातिखौ बोरै दैदेनलांनांगौ, बिनि सायाव बिथाङा मोजां मोनसे दिशा गोनां लामा जोंनो देखायना होदों। दा बेखौबो बिथाङा थाच्चिल' खालामदों। दिनै कमिसन डकुमेन्टस होननानै बुंदों। दा बिथांनि बेबादि थाच्चिल' बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जातिनि थाखाय मोजां जायाखै, आं बेखौ बुंदों। जोंहा दिनैहाय नैबे मोनसे मोजां थासारि फैनायावबो दिनै मोनसे समनि जोंहा बिटिसि खुंथायनि जोंहा गाहाय खुंगिरि जा हाग्रामा महिलारिया दिनै बिथांनि बिबुंथियाव जों खोनाबाय थादों जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बेबादि बाथ्राखौ जों खोनाबाय थादों। नाथाय बिथाङा सासे राजखान्थि रोङै आखुखौ जों नुनो मोनदों। दिनै प्रमद बर'खौ एटाक खालामनानै बुंनाय बे बाथ्राखौ जों नुनो मोनदों। दिनै प्रमद बर'आ गाव हारसिङै सरकार खालामाखै। दिनै प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानैसो बिथाङा सरकार खालामदों। दा बिथाङा बे बाथ्रा बुंनाया दिनै बिथांनि थाखाय खोब ओंथि गैया आरो बिनि थाखाय आङो दुखु मोननाय आं फोरमायगोन। आरो बे समावहाय दिनै हाग्रामा महिलारिया दिनै जिखिनि जोंहा प्रमद बर' सारा जे जोंहा 20ता जा गुबुन गुबुन हारि माहारिनो जा कमिउनिटि भिजन डकुमेन्ट जे खालामनानै होदों। दा बे भिजन डकुमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे जाथिया बे हारिया माबोरै थांनांगौ, जोङो बे हारि बे जातिखौ बोरै दैदेनलांनांगौ, बिनि सायाव बिथाङा मोजां मोनसे दिशा गोनां लामा जोंनो देखायना होदों। दा बेखौबो बिथाङा थाच्चिल' खालामदों। दिनै कमिसन डकुमेन्टस होननानै बुंदों। दा बिथांनि बेबादि थाच्चिल' बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जातिनि थाखाय मोजां जायाखै, आं बेखौ बुंगोन। आरो जोङो बेखौ खावलायगोन। बिथाङा दिनै बुंबाय थादों बिपिएफआ सरकाराव फैफिनगोन, बे बाथ्राखौ बुंबाय थादों। नाथाय बेयो 100% गोरोन्थि। बिपिएफआ माब्लाबाबो सरकाराव फैया, बियो रायजो राजाखौ मिसलिड खालामगासिनो दङ। आरो बिनि खोथाखौ लानानै जोंहा खुनु पद्दै जोंहा साननांगौ गैया। जोंनि 2025आव प्रमद बर'आनो देरहासार जानानै प्रमद बर'आनो सरकाराव फैगोन, प्रमद बर'आनो चिफ जागोन, बेखौ आङो रोखा बुंनो हायो। आरो दिनै बिथाङा बुंबाय थादों जे राजबंशी आरो आदिबासिफोरनि एसटि जानायाव बिथाङा एनअसि होगोन होननानै। बेखौथ' गोबां बाथ्रायावनो बिथाङा बुंबाय थादों आरो होबोदोंबो। नाथाय दिनैसिमबो बेखिनिखौ बियो मोगथां महर होनो हायाखै। आं आसा खालामगोन बिथांमोना निस्सय बिनि सायाव गोथौ साननानै खामानि मावनांगौ थागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो दिनैहाय बिथाङा बुंदों जे बिपिएफ सरकार फैफिनब्ला लायनो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारि अफिस बानायगोननो। जोङो नुदोंना दिल्लीया मालाबा अबहायबा मोनसे मिनि बेबादि सेक्रेटारि दंना, आसामाव मालाबा गुबुन मोनसे बेबादि जायगायाव मिनि सेक्रेटारि दंना, बेयो नंखाय, बे माब्लाबाबो जाया आरो बे माब्लाबाबो खालामनो हाया, बेखौ आङो बुंगोन। आरो दिनैहाय जोङो बुंदों जे हाग्रामा महिलारिया दिनै आफादगिरि फैफिनदों। बे आफादगिरि फैफिननायावबो जथेस्थ' बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मोजां मोनाखै, साबजायाखै। आरो बिथांनि माखासे खामानि मावनायखौ दिनै गावसिनि दोलोनि मानसिफ्रानो दिनै साबजायैनि थाखाय दिनै जोङो गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलाव बा गुबुन दोलोआव दिनै हाबनायखौ जों मोन्दों। दिनै बिथांमोननि दोलोआव गिसिखागासिनो दं आरो इयुनावहाय बिथांमोना खुनु बेबायदि सक्तिशालि आफाद बा दोलो जानानै निसय थानाय नङा, बेयो फोरमान जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंहा रायजो राजा नोंथांमोना खुनु गोनो गोथो जानाङा, खुनु गोसो बायनाङा। जोंनि सरकारा 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर थांगोन। आरो जोंनि सरकारनि गेजेरजोंनो प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय बे ओनसोलखौ दिनै बड'फाया जेरैबायदि सिमां नुदोंमोन गेरेमसा बर' माहारि दानाय, बे दानायखौ जोङो मोगथां महर मोननो हागोन। आरो इयुनाव जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे आदर्श ओनसोल, बयजोंबो मिथिजानाय सान्थिनि ओनसोल जों गायसननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो।